बासायगिरि फोरबो जिसु ख्रीष्टखौ बाखनायग्रोनानै आरो जै मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बिनि मुङैनो बयखौबो बरायदों। अनजाग्राफोर, दिनै जोङो मोनसे गोबां गोनांथिथार बिषयाव बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो जादों। बेनो जादों जाहैबाय आरजनि गोहो एबा आरजनि बोलो। गोबां खेब जोंनि जिउआव बेबायदि मोनसे समा फैयो जेरावहाय जोङो मोन्दांथि मोननो हायो जे आंहा गासैबो जोबस्रांजोब्बाय होननानै। माब्लाबा नखरनि जेंनाफोर, माब्लाबा फरायनायखौ लानानै जेंना, माब्लाबा लोगोफोरजों थगायहोजानायनि जेंना, माब्लाबा आरो रांखान्थिनि आंखालनि जेंना। बेफोर गासै जाथायफोरा एबा बेफोर गासै बाथ्राफोरा जोंनि गोसो आरो जोंनि साननाय हनायफोरखौ एसेग्राब गिलिर खालामनानै होयो जेरावहाय जोङो मा खालामनो नांगौ साननानैनो मोनहासनो हायै जानानै थायो। अनजाग्राफोर, दिनै आं नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ बुंनानै होनो नागिरदों। बुहुमनि गासै दरजाफोरा बन्द जाब्लाबो अब्लाबो आरजनि लामाया बन्द जाया एबा फांथे जाया। जेब्ला मानसिफोरनियाव फिननाय गैयै जायो अब्लाबो इसोरनियाव गासै सोंनायनि फिननाया थायो। जेब्ला जों गाबै गाबै उन्दुलाङो बै समावबो इसोरा सिरि मोननानै थायो, सांग्रां जानानै थायो आरो जोंनि आरजखौ खोनासङो। अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो फोरोङोदि जे आरजआ खालि सोदोबल नङा, खालि बाथ्राल नङा। आरजआ आखाइ खबजबनायनिल मुं नङा। आरजआ मोनसे सोमोन्दो, रिलेशनशिप। आरजआ मोनसे बेबायदि सम जेरावहाय जोङो सोरगोनि बिफाजों रायज्लायबाय थायो। गोबाङा सानो जे जोंनि आरजखौ थारैनो इसोरा खोनासङो ना होननानै सानो। इसोरा जोंनि फिसा फिसा बाथ्राफोरखौ लानानैबो जिंगासियोना? बेनि फिननायानो जादों जाहैबाय औ, इसोरा जोंनि मोनफ्रोमबो फिसा फिसा बाथ्राफोरखौबो खोनासङो। जोंनि मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ बियो खोनासङो। अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो फोरोङो इसोरा जोंनि खर'आव थानाय खानायखौबो मिथिगौ। अनजाग्राफोर, दिनै इसोरा जोंनि खर'आव थानाय खानायखौनो जुदि हिसाब दङब्ला, हिसाब लाखियोब्ला, अब्ला नोंथांनि मेगन मोदै, नोंथांनि दुखु दाहाखौ बियो खबर लानाय नङा ने? बियो जिंगासिनाय नङा ने? बियो नोंथांनि गासै दुखु दाहाखौ माब्रै नुवालाबानो थागोन? अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, जों गोबां समावनो जेंनानि समावल'सो आरज गाबो। जेब्ला नखराव नांज्लाय खमज्लाय जायो अब्लासो आरज खालामो। जेब्ला आनजादखौ लानानै गियो अब्लासो आरज गाबो। जेब्ला डक्टरा माबा मोनसे गाज्रि रिपर्टखौ होयो अब्लासो जों आरज गाबो। नाथाय इसोरा हास्थायोदि जों जे खालि जेंनानि समाव आरज गाबो बेखौ नङा, नाथाय अरायबो आरज गाबनायखौ एबा बिनि सेराव फैनायखौ बियो हास्थायो। अनजाग्राफोर, आरजआ माबा मोनसे इमारजेन्सिनि सुइस नङा। आरजआ सानफ्रोमबोनि जोंनि हां लानाय बायदि जानो नांगौ। जेरैहाय जोङो हां लायालाबानो थांनानै थानो हाया, थिग बेबायदिनो आरज गैयाब्ला जोंनि आत्मिक जिउआ बोलोगोरा जाया, लोरबां जालाङो। दिनै गोबां मानसिफोरखौ, गोबां फोथायारिफोरखौ, गोबां सुबुंफोरखौ बायजोनिफ्राय एबा बाहेरनिफ्राय गोबां रंजा बाजा खुसि नुयो, नाथाय बिथांमोना सिङाव बायग्लिनानै थायो। गोबां मानसिफोरा मानसिफोर थानायाव मिनिग्लाबो, नाथाय मोनानि समाव हारसिङै बियो गाबखुमायो। माखासे मानसिफोरा ससियेल मिडियायाव गावखौनो सुख सान्ति गोजोनै दं बायदि दिन्थिनानै लायो, नाथाय बिथांनि गोसो सिङाव गोबां दुखु दाहाफोरा दं। जुदि नोंथांनि सेराव नोंथांजों लोगोसे नोंथांनि दुखुखौ राननो थाखाय, शेयार खालामज्लायनो थाखाय, फोरमायनो थाखाय रावबो गैयाब्ला, नाथाय नोंथांनि सेराव इसोरा दं। नोंथाङा आरजनि गेजेरजों बि इसोरनो गासैखौबो बुंनो हायो। नोंथाङा नोंथांनि गिनायखौ, नोंथांनि दुखुखौ, नोंथांनि रागाखौ, नोंनि उलझनाव थानायखौ, गुलाय गुजायाव थानायखौ, बेफोरबायदि गासैखौबो नोंथाङा इसोरनो बुंनो हायो। बियो अरायबो नोंनि सेराव दं आरो नोंनि गासैखौबो खोनासंनो थाखाय बियो थामथिम रेडि दं। बै इसोरजों रायज्लायनो थाखाय माबा मोनसे गोदै रावनि गोनांथि गैया, माबा मोनसे गिदिर गिदिर सोदोबनि गोनांथि गैया। इसोरनो खालि नोंनि सैथो गोसोखौल'सो नांगौ। नोंथाङा सरासनस्रायै सुबुंफोरजों रायज्लायबाय थानाय सोदोबफोरनि गेजेरजोंनो नोङो इसोरजों रायज्लायनो हायो। फोरबोनि सेराव फैनानै बुं, फोरबो, आं मेंग्लिबाय, आं बायग्लिनानै दं, आंनो नोंखौ गोनांथि जाबाय। अनजाग्राफोर, 100% फोथाय, गनाय, इसोरा नोंथांनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंगोन, नोंनि रावखौ खोनासंगोन। अनजाग्राफोर, बाइबेलनि मार्कुसनि 10:42 जों बेयाव सासे खाना मानसिनि बाथ्रा मोननो हायो, जायनि मुङानो जादोंमोन जाहैबाय बार्टिमाइ। आरो जेब्ला बै खाना मानसिया मिथिबाय जे जिसु ख्रिस्टआ बे लामाजों फैदों होननानै, अब्लाना बियो गोबारै गाबख्रावबाय, जे गोबारै जिसु ख्रिस्टखौ गाबज्रिबाय जे आंखौ अनखांदो, आंखौ अनखांदो होननानै। नाथाय बै समाव बैयाव थानाय गोबां मानसिफोरा बिखौ दाद्रि होदों, रायदों, सिरि था होननानै बुंदोंमोन। नाथाय बै मानसिफोरनि बुंनायखौ बै खाना मानसिया थर खालामाखिसै आरो बियो गोब्राबै आरो गोसासिनै बुंबावबाय, गाबज्रिखावबाय जे अ फोरबो, आंखौ अनखांदो, बेबायदि होननानै बुंबाय। आरो जेब्लानो बे बाथ्राखौ बुंबाय खाना मानसिया, अ फोरबो, आंखौ अनखांदो होननानै,
जिसु ख्रिस्टआ लोगो लोगोनो बे बाथ्राखौ खोनाबाय आरो थाथ'बाय। अनजाग्राफोर बै समाव गोबां होंगो दोंगो मानसिफोर दङमोन, गोबां मानसिफोर दङमोन, गोबां हाल्ला दावराव दङमोन, नाथाय सासे मानसिनि आर'जआ जिसु ख्रिस्टखौ थाथ'होबाय। बेनि ओंथियालाय माथो जाखो? बेनि ओंथियानो जादों जाहैबाय नोंथांनि आर'जआव ओरैबायदि गोहो दं जेरावहाय सोरगोनि ध्यानखौबो नोंनि फारसे बोनो हायो। अनजाग्राफोर गोबांफोरा बेबायदिबो बुङो जे आं गोबां आर'ज खालामो नाथाय दिनैसिम जेबो मोनाखै एबा जेबो जायाखै होननानै बुंग्रा मानसिफोरबो दं। नाथाय नायगिरि लोगो नोंथांमोन गोसोआव लाखिगोन, मोनफ्रोमबो आर'जनि फिननायखौ इसोरा होयो। माब्लाबा बियो बुङो औ आङो होगोन, माब्लाबा बियो बुङो नेथ' होननानै, आरो माब्लाबा बियो बुङो जे आंनियाव बिनिख्रुइबो मोजांसिन प्लान नोंनि थाखाय दं होननानै इसोरा बुङो। जों हास्थायोदि दिनै जुदि आर'ज खालामदोंब्ला आर'जनि फिननायखौ जों गाबोननो मोननायखौ हास्थायो, नाथाय इसोरनि समा जोंनि समनिख्रुइ आलादा जायो। माब्लाबा बियो जोंखौ नेहोयो, मानोना जोङो नेनायनि गेजेरजों बोलोगोरासिन जालांबावो। नोंथाङा जुदि माब्लाबा आर'ज खालामदोंमोनब्ला आरो बै आर'जनि फिननायखौ मोनाखैब्ला नोंथाङा आर'ज खालामनो दानागार। जानो हागौ फैसालिनि आन्दोआव इसोरा नोंथांनि थाखाय मोजांसिन प्लानखौ खालामगासिनो दङ एबा मोजांसिन खामानिखौ मावगासिनो दङ। गोबां समाव जोंनि जिउआव बेबायदि मानसिफोर एबा सुबुंफोर फैयो जायफोरा जोंनो दुखु होफैयो। जों बिसोरखौ फोथायो नाथाय बिसोरो जोंनि गोसोखौ सिफायनानै होयो आरो बैबायदि समाव जोंनि गोसोआव रागाया फैयो एबा जोङो रागा जोङो। अब्लाना बै समाव जोङो खिथिर लानो हास्थायो, बादला लानो हास्थायो, नाथाय आर'जआ जोंखौ सोलायनानै होयो। आर'जआ जोंनि गोसो इसिङाव सान्थि गोजोननायखौ लाबोयो। अनजाग्राफोर आर'जआ जोंनि गोसोनि गारायफोरखौ मोजां खालामनानै होयो। देट मिन्स सोखानानै होयो। जेब्ला नोंथाङा इसोरनियाव आर'ज खालामो, इसोरा नोंथांनि थासारिखौल' सोलायनानै होआ नाथाय नोंथांखौबो सोलायहोयो। नोंथांनि साननाय हनायनि लामाफोरा सोलायो, नोंथांनि गोसोआबो सोलायो। गोबां मानसिफोरहा रां दङ, मोजां न'फोर दङ, मोजां लोगोफोर दङ, नाथाय गोसो इसिङाव गोजोननाय सुख सान्थिया गैयै जानानै थायो। मानोना गोसोनि गुबै रंजानाया, गुबै सान्थिया इसोरनिफ्रायसो फैयो। आर'जआ जोंनि गोसोखौ निजोम खालामो। आर'जआ जोंनि सिङाव मिजिं आसाखौ सोमजिहोयो। जों हारसिं नङा होननानै आर'जआ जोंखौ गोसोखांहोयो। जुदि नोंथाङा दिनै माबा मोनसे जेंनायाव दङब्ला, गासैबो जोबस्रांजोब्बाय होननानै नोंथाङा जुदि माबा मोनसे बेबायदि मोन्दांथि मोनदोंब्ला, अब्ला आं दिनै नोंथांखौ बुंनो हास्थायदों आर'ज गाब, आर'ज खालाम। जेननो नाङा, जेननानै थानो नाङा, गाबनायखौ नागारनो नाङा, नाथाय आर'ज खालामनायखौबो नागारनो नाङा। मानोना जाय इसोरा सागोरखौ खावनै खालामदोंमोन, जायहा नुयैफोरखौ नुहोदों, जायहा थैनायफोरखौ फोथांदों, बै इसोरानो दिनैबो गोथां दं। अनजाग्रा लोगोफोर, बियो दिनैबो सोमोनांथावखौ मावो। दिनैबो बियो बायग्लिनाय गोसोफोरखौ लुखांफिनो। बियो दिनैबो दुखुआव थानायफोरखौ रंजाहोयो, गोजोन होयो। दिनै फोथायारिफोरा मबाइलाव आरो ससियेल मिडियायाव गोबां समखौ बाहायनो हायो एबा बारहोनो हायो, नाथाय आर'जनि थाखाय 5 मिनिट समखौनो दिहुननानै लाया। जों गोबां समावनो बुहुमजों लोगोसे खौसेथि जानानै थाबाय थानो हास्थायो, बुहुमजों लोगोसे सम बारहोनो हास्थायो, रिलेशनशिपआव थानो हास्थायो, नाथाय जोङो इसोरजों लोगोसे सम बारहोनो, इसोरजों लोगोसे थानो गोबां समावनो बावलाङो। नाथाय अनजाग्राफोर गोसोआव लाखिगोन, बुहुमा जोंनो दान्दिसे समनि थाखाय गोजोननायखौ होनो हागौ, लोगोफोरा दान्दिसे समनि थाखाय जोंजों लोगोसे थागोन, नाथाय इसोरा अराय जोबनो गैयैसिम नोंथांजों लोगोसे थागोन। बेनिखायनो आर'जनि थाखाय सानफ्रोमबो सम दिहुननानै ला। फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो इसोरखौ साबायखर बाव। मोनाव उन्दुनायनि सिगां सिगां इसोरजों लोगोसे सावराय। गावनियाव थानाय मोनफ्रोमबो बिसयखौ बिनि सेराव लानानै थां। मोजाङानो जाथों, गाज्रियानो जाथों, रंजानायानो जाथों, दुखुनियानो जाथों, मोनफ्रोमबो बिसयखौ इसोरनि सेराव लां। नोंथाङा गोलाव आर'ज खालामनांगौनि गोनांथि गैया। माब्लाबा एसेबांखिनि बुंनायानो थोजासे जायो। प्रभु, आंजों लोगोसे दिनै था। आरो जेब्ला नोंथाङा सानफ्रोमबो आर'ज खालामगोन, नोंथाङा लासै लासै नुनो मोनगोन दि जे नोंथांनि जिउआ माबायदि सोलायलांखो। नोंथाङा आवगायनिख्रुइ गोगोम आरो बोलोगोरासिन जालांगोन आरो नोंथाङा गोबां गुरै आरो दद्र' जालांबावगोन। नोंथाङा आवगायनिख्रुइ गोबांसिन हपफुल जालांबावगोन, आसा गोनांसिन जालांबावगोन, मिजिं गोनांसिन जालांबावगोन। जानो हागौ दिनै नोंनि न'खराव जेंनाफोर दं, जानो हागौ नोंथांनियाव रांखान्थिफोरनि जेंना दं, जानो हागौ लोगोफोरा नोंथांखौ बुजियाखै एबा मिथियाखै, जानो हागौ नोंथाङा भबिष्यतखौ लानानै, फिउचारखौ लानानै गिनाय दं एबा गिनानै थादों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाल नायगिरि लोगो नोंथांमोन, गोसोआव लाखिगोन, आर'जआ नोंथांनि थासारिनिख्रुइबो गेदेरसिन एबा देरसिन एबा गोहोगोरा एबा बोलोगोरासिन। इसोरा नोंथांनि जेंनानिख्रुइबो देरसिन, गेदेरसिन, आरो इसोरा नोंथांजों लोगोसे दङब्ला नोंथाङा माब्लाबाबो हारसिं नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, आं दिनै नोंथांमोन साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ, जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय थायो, इसोरनि बोसोनखौ खोनासंबाय थायो, साफ्रोमखौबो बुंनो हास्थायदों, आर'जखौ मोनसे हुदा खालाम।
आदद खालाम। आरजखौ नोंथांनि बोलो बानाय। आरजखौ नोंथांनि जिउनि मोनसे बाहागो बानाय। मानोना जेब्ला संसारा नोंखौ नेवसिगोन अब्लाना आरजआ नोंखौ इसोरनि खाथिसिम लानानै थांगोन। जेब्ला मानसिफ्रा नोंखौ बुजिनाय नङा अब्लाबो इसोरा नोंखौ बुजिगोन। जेब्ला नोंनि जिउनि थाखाय गासैबो दरजाफोरा फांथे जागोन एबा लामाफोरा गोथे जागोन, लामाफोरा गोमालांगोन, अब्लाना आरजआ नोंनि थाखाय मोनसे गोदान दरजाखौ खेवनानै होगोन। आरो गोसोआव लाखिगोन, जायनि न'आव एबा जि न'खराव आरज थायो बै न'खराव सान्थि गोजोना थायो। जि गोसोआव आरज थायो बै गोसोआव हप एबा आसा मिजिं थायो। जायनि जिउआव आरजआ थायो बिनि जिउआव इसोरनि आखाया थायो। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, आरज खालामनायखौ माब्लाबाबो नागारनो नाङा। खुसिनि समानो जाथों एबा दुखुनि समानो जाथों, लोरबांनि समानो जाथों एबा बोलोगोरानि समानो जाथों, आरज खालामनायखौ नागारनो नाङा। मानोना आरजआ खालि सोदोबल' नङा, बाथ्राल' नङा, रावल' नङा, नाथाय आरजआ मोनसे सोमोन्दो, रिश्ता, रिलेशनशिप। आरजआ मोनसे सापर्ट, डेट मिन्स हमथानानै लाखिग्रा। आरो नोंथांजों लोगोसे इसोरा दङब्ला नोंथांहा गासैबो दं। बे आरजनि बाथ्राखौ खोनासंग्रा साफ्रोमनोबो इसोरा बोर होथोंसै। आमेन। अनजाग्राफोर, नोंथाङा जुदि आरजनिफ्राय गोबां गोजानाव थादोंब्ला, गोजान जानानै दङब्ला, दिनैनिफ्रायनो आरज खालामनायनि खाबु, दिनैनिफ्रायनो जागायजेनदो। गाबोनखौ खालामगोन, गाबोनाव मावगोन, बेखौ माब्लाबाबो दासान। मानोना गाबोना माब्लाबाबो फैया। दा बिनिखाय दिनैनिफ्रायनो जागायजेन। नोंथाङा जुदि आरजनिफ्राय गोजान जादोंमोनब्ला दिनैनो फैफिनदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बे भिडिअआ नोंथांनि गोसोखौ खोथा बुंदोंब्ला एबा गोसोआव बोर लाबोबायब्ला मोनसे लाइकखौ होदो आरो भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो, जेन गुबुनाबो आरज खालामनो बोलो मोनो। आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो लोगोसेयैनो फोथायनायजों कमेन्ट बक्सआव थांनानै आमेन होननानै लिरदो। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।